दसेलै आइदै बैथाला मान्दावला हौवा जाथि बैथालाफोर दहायलै आइफोर आंखौ बोराय मानसिखौ एथ' खस्थ' दाहोथारसै आफाफोर आंनो हिनजाव थान्जाव नांथारलालै आफाफोर होथारनांगौ बे फाफ्लिफोरखौ आइदैलै आफाफोर माला गानहोनांगौ बेखौ माबार गानहो आइदै थांदो नोङो आइदैलै आफाफोर अनदोलै आइदैलै आइफोर अनदोलै ओइ शाला आइदै बैथाला खाथार आइदै आइयै गन्थं मोखां बुजोबथारबायगोनलै नांथारला आंनो हिनजाव थान्जाव अफ आइयै मा सनिग्रह हाबखो आंनाव फाग्ला बोनायाव मानो थाबाया मोसौआलाय माहाजोनाबो थाफ्ला मोसौआबो थाफ्ला दाहोना थाजायै मानसिनाव थागारनाय नङाहां मासदिनि ओइ आगै आं नोंखौ रुवाथि बायदिखौनो साना आगै नों आंनि सासे सम्पति बेंग्रा मालिकसो आगै नै नोंनि न' मालिकआ गाबोननो थांसैबो मानो मा जालायखो थायां दाहोना गैजायै माहाजोननाव बिसि फिसाखौ टाउनाव दोनहैजोब्बाय गावबो थाफ्लासे थाफ्ला जौ फाग्ला आंहा रुवाथिबो जानांगौ दाहोनाबो जानांगौ थालां नै जाम्बि सोर हाबफैदों नाहरनायसाय